फैला माबोरै दङ न'आव थानानै फैलागासिनो नामा नोंथाङालाय बोरो नोंनि गोदै गोदै रावा हा 17टा 20टा गाहाम देरहागोन होननाया हाथ लाजिनो रोङा सोर फाग्ला नोंलाय 17टा बड'लेण्ड देरहानो नोंलाय 6टाल'सो देरहादों 6टासो थगाय जाबायनो थाखा खम जादों पाब्लिकआबो ओमफ्राय बडआ सोरनाव थुदों नांगोलनाव ओरैबायदि थगाय जामारबाय सेस खुलुमबाय लोगोफोर हाग्रामा सारा देरहानाय लोगो लोगोनो बा बिपिएफआ देरहानाय लोगो लोगोनो इउपिपिएल नि सापर्टारफोरा जोबोद मोखां सोम जादों दा बे थिग बेफोरबायदिखौ लानानै बड'लेण्ड हिर'खौथ' गासिबो सिनायखायो जानांगोन नङा होनबा लोगोफोर फेसबुकआव भिडिअ बानायबाय थानाय बड'लेण्ड हिर'आ फैलाजे बरगयारी बिथांखौ मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय नैबे जास्ट फर इन्टारटेनमेन्ट नङा दसं बेयो मोनसे आपडेट भिडिअ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय मा बुंनो गोसो माने फैलाजे बरगयारी बिथाङा माने इउपिपिएलआव दङमोन आरोना दा नोंथांमोना बिपिएफ हानजानिफोरा माने मा बुंखो इउपिपिएलनि माबाफोरखौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय ओमफ्राय बिपिएफआथ' देरहाखाबाय नोंथांमोना माबा लिरना हरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों मोजां मोनसे कमेन्ट लिरना हरबानो जाबाय दा गोबां मानसिफोरा माने इउपिपिएलनि थानायफोराबो दा बिपिएफथि फैनो हमगासिनो मानो होनब्ला जोंहा बिपिएफआ मा खामानि मावदों मा खामानि मावाखै सोरबा सोरबा मोनथिखायोबो जानांगोन ना दा आंथ' बुंनांगौ खोथा गैला बेफोरखौ जों मा बाथ्रा बुंखो बिपिएफ हानजानिफ्राय नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दा बयनिसिम साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ शेयार खालाम भिडिअखौ लाइक खालाम आरो भिडिअखौ एकदम शेयार खालाम दाबावदे दा नायग्रोना लानोसै जों भिडिअखौ फैदो जेराव जेबो गैया दालां गैया लामा गैया जेराव स्कुल गैया बेफोर जायगायाव हाग्रामा नोजोर होनांगौ आरो बेखौ बानायना होनांगौ जों हाग्रामाखौ जोङो खावलायो आरो लोगोसे हाग्रामा बिथाङा जे अभारटेकिं लागोन बे अभारटेकिंआव मोजां मोजां मानसिखौ लिंहरनानै जाहाथे क'क्राझाराव खालामो बे बिथाङा बुंदों गुवाहाटियाव खालामनायनि खोथा गुवाहाटिया जोंनि जायगा नङा जोंनि जायगा बिटिसिसो बिटिसिआसो जोंनि रायजो बे जोंनि रायजोआवनो बिथाङा खालामगोन जों बेखौ आसा खालामो आरो जोङो खावलायनाय जाबाय दा वान्स एगेन रायजोफोरखौ माने धन्यबाद होनाय जाबाय नैबे इलेक्सना बिराद मोनसे सुनामि जोंनि थाखाय बिराद मोनसे ढौ बे सुनामिजों दिनै माने बुग्लाब जाजोब्बाय जाय थगायसुलाफोर जाय मिसा खोथा बुंग्रा रायजो राजाखौ फोलाग्रा थगायग्रा दिनै बिसोर सुस्रांलांजोब्बाय आरो रायजोफ्रा दिनै माखासे बाखि दंबायो बे बाखि थानाय माखासे गाज्रि मानसिफोरखौ गाज्रि नेताफोरखौ जोंहा सुस्रांजोबनांगोन बिटिसिआव मोनसे गोथार मोनसे समाज जों दानांगोन बर' जाथिखौ साबना हाबना जौगानाय मोनसे जोङो लाबोनांगोन बे गाज्रि मानसिखौ जों एखे सेस जों खालामजोबनांगोन उनाव बेबायदि मानसि थाबाय थायोब्ला जोंनाव बे बिटिसिआव जेब्लाबो जों माने प्रब्लेम जों फेस खालामनो गोनां जागोन दा आगोलाव जेरोखोम जादों बिटिसि एथ' मोजां मोननाय उनाव जेरै बिटिसिखौ मावनो होआखै बे उरखावग्रा ब्रह्मनि थाखायनो जाबोदों बियो आरो बे उरखावग्रा ब्रह्मनि दैदेननायावनो एबसुआ मिसलेट जानानै दिनै गाज्रि मावबोदों बे गाज्रि मानसिफोरखौ जों अरायबो जों माने जों सुस्रांहोनांगोन दा बेखौनो आङो रायजो राजाखौ खावलायो दायथ' लाबावनांगोन आरो लोगोसे जायफ्रा रायजो राजाफ्रा भुल बुजिनानै माने बिपिएफनो भट होआखै बाहेरायाव थाबोदों बे रायजोफ्राबो बुजिनानै फैफिननांगौ फैफिननानै ज' जाफिननांगौ आरो गोथार जोंनि बे बिटिसिखौ जों माने गोथारै मोजाङै जों सामलायलांनांगौ बयबो सहाय होनांगौ जों बेखौ खावलायो आरो रायजोफ्रा जाहाथे बाराद्राय हाखु दाखु जाहाथे जाया जों धैर्य लानानै जाहाथे थायो लासै लासै जों माने खामानि मावलांनो थाखाय स्कप होयो जों बेखौ रायजो राजाखौ खावलायो दा दिनै बे थगायसुलाफ्रा बुजियाखैमोन जे रायजोफ्रा जे मोनसे बिग्रायखांनाय फैदों रायजोनि गेजेराव मोनसे बिद्रह फैदों बेखौ बुजियाखैमोन दा दिनै बे फाग्लिझरायाव जे हासिब लानानै जे ओंखारदों बेखौ बिसोर बुजियाखैमोन हासिबा जे मोनसे बिराद गुन बिसोर जेबो बुजियाखै बिसोरो एबसुनि आन्दलनखौ बिसोर नुफेराखै बड'फा जेब्ला आन्दलन खालामो बे आन्दलनाव बर' रायजोफ्रा आइजोफ्रा जोबथा दावहा हिसाबै हासिब लाना ओंखारदों पुलिसफोरखौ होखारदों पुलिसफोरखौ जोङो हासिब लायनो होसोदों बे माने बै समनि आन्दलनखौ दानि बे नेताफ्रा खुनु मिथिया जेबो गियान गैया बेखायनो बिसोरो फाग्लिझराव हा सेन लादोंमोन गोरिब गुन्द्रा आइ आफा जाम्बा जाम्बिनि हा सेन लादों बे समाव फाग्लिझरानि रायजो राजाफ्रा हासिब लायनो ओंखारदों बिसोर बुजियाखैमोनब्लाबो दा दिनै बे हासिबजों बुजाव मोनाखै अदेबानि बुजावनो मोननायमोनब्ला बे हासिबजों बिसोर सुवा जानानै राननानै थैगौमोन बिसोरो बर'फ्रा फोथायो हासिबजों जुदि बुनो मोनोब्ला रानो मानसिया बेमार आजार जानानै थैयो बेखायनो बर' हिन्जावफ्रा हासिबखौनो लास्ट दावहानि अस्त्र हिसाबै लायो
दा थेवबो बे फाग्लि जरानि जायनाखि हासिब सिबनाय बे हासिब सिबनाय बारा बे बारा इउपिपिएल नेताफोर एबसुनि नेताफोर बिसोर नांहैदों बे बारानो बिसोर नांहैदों बे बारजोंनो दिनै बिसोर सुनामि बायदि दिनै बुलाब जादों गोग्लैदों बिसोर दिनै साफा बिसोर दिनै जाबाय जोब्बाय दिनै गैलिया बिसोर बुजियाखैमोन बिसोरो आरो फोजोबथारनांगोन बिसोरखौ दोननो नाङा दा आङो दिनै रायजो राजाखौ खावलायबावदों रायजोफोर जों बयबो माने गोख्रोङै गाबथारनांगोन बिटिसिखौ जों सामलायनो थाखाय हाग्रामा महिलारिनि आखाइखौ जों मजबुत खालामनांगोन जोङो धैर्य लानानै जोङो खामानि मावनो सहायनांगोन जोंखौ खावलायो आरो लोगोसे आं दिनै बे दिफेन बर'खौ आं साबधान होयो बे दिफेन बर'मोनहा दिनै एबसुखौ बाहायनानै बुलाय सोलाय खालामदों बिसोरो इलेक्सनावबो बिसोर बुलाय सोलाय खालामदों दादागिरि खालामदों बिसोरनो गन्दगल खालामदों आरो बिसोर नङाब्ला दिनै बिटिसिआ सान्थि बायदि जालांगौमोन आरो बिटिसिआ मोजाङै सालायनो हागौमोन दा आं दिफेन बर'खौ बुङो दिफेन बर' नोंसोर जि एबसु अफिसाव थायो बे बागानसालिनि बे बड'फा हाउस बे हाया सोर बानायो बेलाय बुंनो हागौ दिफेन बर' नों मिथिगौ नों दिफेन बर' नों मिथिगौ लाजिया नोंसोरो बे एबसु अफिसाव थानानै नोंसोरो माने गुन्दागिरि खामानि मावो नोंसोरो मानसि बुनो थोनोरो मानसि बुयो मानसिनि फुथुला सावो नोंसोर दाय गैयै मानसिफोरखौ नोंस्रा जेबो जबाबबो गैया जेब्ला जों माबा मोनसे बिसोरनाव क्लियारिफिकेसन होयो क्लियारिफिकेसन होनो हाया बिसोरो खिन्थु माजों क्लियारिफिकेसन होयो बोलोजों दादागिरिजों सिगिनायजों धमखिनायजों बिसोर क्लियारिफिकेसन होयो दिनै बे एबसु अफिसाव सोर बाया बे हाखौलाय मिथिगौ नोंसोरो बे एबसु अफिसनि हाखौ दावराव दैखेम नार्जारि मोनहा सानसुमा कंकर बैसोमुथिनि लिडारशिपआव ओमफ्राय जोंनि ब्रादार आंनि असे बिदा जलधर नार्जारि बे ट्रेजारारमोन बे समाव जों ज'नो बै समाव जिबां फरायसाफोर दं कलेजाव फरायनाय फरायसाफोरनि स्कलारशिपखौ जों 10 थाखा दाननानै लाखिनानै आरो एसे बाहेरानिफ्राय एफानै खांनानै जों बे हाखौ बायदों बे दानि जायनाखि बड'फा हाउसनि हा बेखौ जों बायनाय दिफेन बर' नोंसोर बेयाव थानाय दादागिरि दाखालाम बिसोरो गुन्दागिरि दाखालाम बिसोरो आरो दिनै बे थेङाफारानि जायनाखि हा एबसुनि हा बे एबसुनि हाया सोर बायनाय बे एबसुनि हाया दावराव दैखेम नार्जारि बायनाय दाबो बे एबसुनि नामजारिनि जायनाखि रेजिस्ट्रेसन नाम दं बे दावराव दैखेम नामा दाबो दंथ' आरो बे जायगायाव थानायसो गुन्दागिरि खालामो नोंसोर दादागिरि खालामो इमिडियेट गारनोसै एबसुखौ नोंसोर बायदि मानसिखौ जों नाङा जाथियाव दरखार गैया नोंसोर जाथिखौ खैफोद खालामबाय नोंसोरनि थाखाय जोंनि जाथिया अलखद जाबाय नोंसोरखौ जों नाङा हाथाव नोंसोरो बेयाव बिसि फिसा खांनानै बिसोर बिसि फिसा लानानै एबसु खालामदों आरो बिसोरो दिनै बे खनेन बसुमतारी बायदि मानसि मास्टार मावग्रा बिसि फिसा गोनां बिसोरबायदि मानसिया दिनै एबसु होनना बुंबाय थायो बिसोरो लाजिया नोंसोरो इमिडियेट गारजोब इमिडियेट गारनांगौ आरो गोथारै एबसुखौ लाखिनांगौ मेरला मोजां मोजां गथ' दं बे मोजां मोजां गथ'फ्रा दिनै एबसुनि बिबानखौ लाफैनांगौ आरो एबसुआव मोजाङै सालायनांगौ जों बेखौ लुबैयो आरो लोगोसे जानाखि उरखाव गोरा ब्रह्ममोन जाय दैदेनगिरिनि थाखाय दिनै बर' हारियाव दिनै अलखद जादों बेनो आसल सुनिया बर' जाथियाव एबसुखौ माने बेनो मिसलेट खालाम बेनो बन्द' खालामनाय बेनो दिनै जों बिसोरखौ जों होस्रांनायनि जा सम दङ जों होस्रांथारगोन बेखौ रायजोफोर जों नागारनाङा आरो मोनसे बाथ्रा प्रमद बर'खौ जों बुंबाय थादोंमोन जेब्ला दतमायाव बे केन्डिडेट जायो जों दतमायाव थांनानै बुंबाय थादों जे प्रमद बर'खौ साजा होनो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बिनि आत्मायानो लिंबोदों बे जायगायाव होनना बुंदों दा बे आत्माया लिंबोदों नंगौ दा बे लिंबोनानै दिनै बेयाव जोफ्ला बेखौ माने सेस खालामनांगौ होनना जों बुंनाय बाथ्रा दिनै दतमायाव बिजानबाय बे जाफुंबाय आं दहाय नुहैयो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ बिथाङा जे बे जायगायाव लिंबोनानै बिथांखौ सेस खालामबाय आं दहाय नुबाय थायो बिथाङानो आबिर्भाब जाखांनानै दिनै जोंखौ थुलुंगा होदों जोंखौ मदद होदों बिथांनि आत्मानि आबिर्भाब बे आबिर्भाबा जोंनाव सक्ति हरदों ओंखायनो दिनै बे जेनबाय प्रमद बर' थगायसुला जेनबाय आरो दिनै कख्लाबारियाव बे माबायाव गयबारियाव बे देरहादों जोङो खोथा होदोंमोन जे बिनि जे नमिनेसन पेपाराव जायनाखि एफिडेभिट होदों बे एफिडेभिटआव बियो गावनि सम्पतिखौ दोनखोमादों गावनि बिसिनि सम्पति बिराद बुरजा हानि सम्पति बेखौ खोन्थायाखै दा जों अलरेडि बेखौ आर्टिक खालामनानै जों मोनबाय बे गोबां हा बेखौ देखायाखै श' खालामाखै आरो जेब्लानाखि नोङो इलेक्सनाव गावनि एफिडेभिटआव नोंनि प्रपार्टिखौ दोनखोमायो अब्लानाखि पिपल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेबादि पानिशमेन्ट मोनो आरो बे पानिशमेन्टजों जुदि दन्द जायोब्ला बेहा कर्टआ जुदि बेखौ जुदि फेजेनोब्ला बेयो अब्ला 6 मास जेल जायो आरो बिनि माने माबाया दानजायो एमसिल दानजायो आरो फाइन नाङो आरो जोङो